खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 19 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्थामोथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, साना गोब्राबै बारगोन, साननाय हनाया जाफुंनो गोब्राब जागोन। इसोरखौ सिबियोब्ला गोसोआ गोजोन मोनगोन। वृष राशि, गियान सोरजिनायनि मोजां खाबु मोनगोन। गियानि गुनि सुबुंजों सिनायथि जागोन, गोबां मोजां हाबा मावफुंनो हागोन। मिथुन राशि, गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै खामानि मावनांगोन। कर्कट राशि, सानसेमानि गोसोआ उरां फारां जागोन। हाबा हुखाखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा। बायदि सानस्रिया गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन। सिंह राशि, गोब्राब हाबायाव नांथाबना थानांनो हागौ। गोसोनि लुबैनायखौ मोनफुंनो गोब्राब नाजानांगोन। गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। कन्या राशि, थांखि लानाय हाबायाव हेंथा नुजाथिगोन। साननाय हनाया फैमाल थांनो हागौ। गोसोखौ गोरा खालामनांगोन। तुला राशि, जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन। इसोर सिबिनायाव गोसो होनांगोन। सुथुरनि खैसारनिफ्राय रैखा मोननो हागोन। वृश्चिक राशि, दावबायनाय समाव लामा आन्दायनो हागौ। मोजां गाज्रि बुजिनो हायै जागोन। थांखि गैयै दावबायनांनो हागौ। धनु राशि, रोंगौथिनि थाखाय बाख्नाय जागोन। बयजोंबो सिनायजानो हागोन। साना रंजा खुसियै बारलांगोन। मकर राशि, गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। खामानि मावनाय समाव सांग्रां जानांगोन। सांग्रांथिया खहा जानायखौ होबथानो हागौ। कुम्भ राशि, खस्थ' खालामोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन। बिमा बिफानि बोसोन लानानै सोलिनांगोन। मीन राशि, जिउनि हान्थिनाय लामायाव देरहासारनाय मोनगोन। गोसोआव साहस बारायगोन। न'खराव माइनाव फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।